Dari Tanjung Bajar, dia dari di election voting men, wahai kami tengah sini kasih jengke, baik jengke di barat dan dari taman tuan dunia gelap itu, hari bedanya kami kasih masuk dalam, karena kami dunia ini baca dan konferensi hal kalangan, hari ini sudah sore baik, hari kita mengajar jadi jadi mana, hari asa kalangan, kita mengajar dunia ini yang bukan ordinary, ada bau jenis terkait pun ini pikiran kalangan ini juga. Sedang jenis परिस्थिति माने politik परिस्थिति बेफोरबायदि आरो दैया दै गाइखेरा गाइखेर जानो थांगासिनो दं आरो बिराद मोजाङै दिनैनि दिनावहाय आं खालामनो हायो आरो दिनैनि दिन आपडेट रायजो राजाफोरहाय इउपिएलआव दखान खालामनाय बेखौ जोङो नुदों आरो नैबे थांजों बाजारावबो दिनै आंनि समस्थिनि माखासे बेबायदि जादों आरो मोनायावबो समस्थियाव रायजो राजाया दिनै ज' ज' फैनानै आंखौ मदद खालामफैदों आरो देरहानो होननानै दिनैहाय जानो मोननै ल'जों सरकार दानो हाया गासैयाव जोंबो मोननै ल'जों देरहानो बेनिफ्राय बांसिन मोनसे खोथाखौ बेयो मोनसे बिबानखौबो रुजुनांगोन जेननायनि बिबानखौसो बे बांसिन रुजुनांगोन खारन बे मोननैयावबो जेननायनि परिबेखा बेहा दङ होमब्ला बेहा बांसिन जेननायनि बिबानासो बांसिन दं आरो बिथाङा जेनखौ जों नुदों जे दिनैनि बे भटिं सिराङाव बिथां होदों आरो जोंनि बे ओनसोलाव आन्दलनजों गोरोबना थानाय आरो जोंनि बे बर' हारिया मा खालामदों बिटिआर आरो बे बिटिआरखौ खालामनानै फैनाय मोनसे सरकार बे इउपिएल सरकारखौ ओरैबायदि गासै भटिं सिरां जिल्लायावनो बांसिन इफेक्टेड मानसि दा बिथांमोना बेयावनो बांसिन गाजा गोमजायै दङ आरो आं दिनै नुफैबाय निस्सय इउपिएलआ जेरावनो दङ आरो इउपिएल केन्डिडेटआनो बे भटिं सिरां जेरावबो देरहागोन गतिके हाग्रामाया बेहाय खुनु बेक्तिया देरहानायनि जेनोखि लामा दङ आरो बेखौथ' नुदों बिराद लाइनखि होदों होननानै दा बे बाथ्राया बेल' नङा अनेकथा दिनाव अनेकथा खोथा बुङो दा लाइनखि होननानै बुंदों होनबाथ' आरो गावखौ मोजां मोनदों होननानै सानदों जेनेबा किन्तु एक्चुअलि बे नङा जे गावनि पार्टिनि मानसिया गावखौहाय फ्लाइं किस होदों आरो जोंनि मानसि बेहाय रावखौबो फ्लाइं किस होआखै आरो बे शब्दआ बाहायजाथाव नङामोन बिथाङा बाहायदों बे गावनि खोथा खिन्थु बाहायथाव नङामोन आरो सानदों आरो आङो गिबियाव सिगांनिफ्रायनो आङो दङमोन आरोना सिगांनिफ्रायनो आङो थायोमोन दिनैसिमाव आङो गिबियावनो सिगाङाव खामानि मावदोंमोन एसे एनै गामियाव रायजो राजाफोरखौ एसे एनै बुजायनानै आङो गिबियाव मेम्बार सिस्टेम जानानै थाबायदोंमोन दिनैहाय बिपिएफआव माने आङो गामियाव ओरैनो सेक्रेटारि हिसाबै गामिनि मानसिफोरा आङो बिपिएफआवनो माखासे लिडिं खालामनानै होयोमोन गामिनि सेक्रेटारि हिसाबै नाथाय दिनैहाय जेबो आं बिपिएफनिफ्राय अननाय मोनथारैलाय आरो गोदोनिफ्राय आं मोनफेराखै दासिम दिनैसिमावबो आं गैया बेनिखायनो आङो दिनैहाय बिपिएफनिफ्राय आं एंगारनानै दिनै आङो बिपिएलआव अननाय मोनगोन आसा खालामनानै आं दिनैहाय जइन जाबाय बिपिएलनि देरहानायनि थाखाय जोङो बिपिएलआ जेराव देरहायोब्ला जोंनि थाखाय अननाय होगोन माने जोंनि जानाय लोंनाय थानाय जोंखौ हारि हिसाबै अनसायगोन जोङो जेराव मावनो गोनां खामानिफोरखौ जों अननानै मावनानै होगोन जोंहा बेखौ मिजिं थिनाय दं आरोखि दिनैहाय जोङो सानजौरां गामिनिफ्राय 6 जन जइन जाफैदों आं बेखौ बुंथिनानै होबाय आरो